बयखौबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा ख्रिस्टनि फिसाफोर, दिनै फिन आरोबाव नोंथांमोननो मोनसे आरोबाव दुखुनांथाव रादाबखौ लानानै फैदों। मैयानि समावहाय आं नोंथांमोननो जि रादाब लानानै फैदोंमोन, जेराव माखासे सुबुंफोरा बाइबेल सावबाय थादोंमोन आरो बे जिथु रायज्लायनाय राव दङमोन, बे रावखौ आं सोंदोंमोन आरो गोबांफोरानो फिननाय हरदों जे बियो तामिल भाषा होननानै। थ' जायफोरा फिननाय हरबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों जे नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजिदों एबा मा भाषामोन बेखौ बुजिबाय। दा दिनै आरोबाव फिन नोंथांमोन लानानै फैबावदों। बे जाथाया प्राय सप्तानैसो जाना थांबाय। आवगायावबो फैदोंमोन, नाथाय आं बेखौ होथ'वा होननानै होआखैमोन एबा होनाय जायाखैमोन। माखासे नोंथांमोननो इसोरनि बोसोन लानानै फैबाय थादोंमोन, जेराव आङो नुजाहोजानायनि माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो फोरमायगासिनो दङमोन आरो नुजाहोजानायनि बाथ्राफोरा दासिमबो जोबनानै थाङाखै। गोबां फोरमायनांगौ बाथ्राफोर दंबावो। दा बेखौ दोनथ'नानै नोंथांमोननो फिन आरोबाव जेराव बाइबेल सावबावदों बेखौ नोंथांमोननो लानानै फैदों। जि बाइबेलखौ जोङो इसोरनि बोसोन, जायहा जोंनो लागै राहा लामा दिन्थिग्रा इसोरनि गासै बोसोनफोरखौ जोंनो फोरोङो। मानसिजों इसोरा माबायदि रायज्लायो बेफोरखौ जोङो बाइबेलनि गेजेरजों मोनथियो। बै बाइबेलखौ माखासे गाज्रि सुबुंफोरा सावदों। फिन नोंथांमोना बेखौ लानानै फैदों। दा बेवहाय नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासिम नायदो आरो आं नोंथांमोननो माखासे बाथ्राफोरखौ जोबनाय फारसेबो गोबां बाथ्राफोरखौ बुंहैसिगोन, जों गासै बाथ्राफोरखौ रोखा जानो हायो। दा बेवहायनो नोंथांमोनखौ जोबजासिम नायनो थाखाय खावलायदों आरो लोगोसेनो खावलायनो हास्थायबावबाय। सोरबाफोर चेनेलाव जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला दासिमबो साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बिदिनो रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो आरो लोगोसे इसोरनि बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे लाइक खालामदो आरो हायोब्ला नोंथांमोना भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालाम, जेन जों बयबो ख्रिस्टियानफोरा मोनथियो आरो मोनथिनायजों लोगोसे जों जेन आर'ज खालामज्लायनो हायो। बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम। दे अब्ला नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनोसै, नोंथांमोना नायग्रोदो। So first watch this video getting of this spiritual carbon dioxide book La Generation 1652 Africa Nefrach Freedom Nefri Africa. So many criminal activities. Now you guys have seen this video. Friends, I could not understand what these people said in this video. अनजाग्रा नायगिरि नोंथांमोनाबो थारैनो नायनायनि गेजेरजों हयथ' गोसोआव गोबां सोंलुफोर फैदों आरो गोसोआव मोनसे आबेगिक मोनसे इमोशना फैदों एबा नुजाफैदों। नंगौ, आंबो जेब्ला बेखौ दिनैनिफ्राय लानानै प्राय 10 दिनसोनि आवगायाव मोनदोंमोन, आंनि गोसोआवबो मोनसे बेबायदिनो गोबां सोंलुफोर, मोनसे दुखुआ फैदोंमोन। हाबाब होननाय, मानो एथ'ग्राब ख्रिस्टियाननि सायाव बेबायदि तारना, बेबायदि नायनो बानाया दङ, बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरा आंनियावबो फैदोंमोन। अनजाग्राफोर, दा बाथ्राया जाहैबाय नोंथांमोननो बे जाथाया बहा जादोंमोन बेनि डिटेल्सखौ आङो होनो हानाय नङा। आरो भिडिअ'आव जुदि गुसुं भिडिअ क्लिप, बे गुसुं भिडिअ क्लिपआव मानसिफोरबो नुजायाखै। डेट मिन्स मानसिफोरनि महरफोरा नुजायाखै। दा बेयावहाय सोर सावदों, माबायदि सुबुङा सावदों बेखौ बुंनो हानाय नङा। आरो मोनसे बाथ्राखौ एसे बुंनानै होनो नागिरदों, जि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नुबाय, बे भिडिअ क्लिपआ जोंनि भारतनि नङा। बेयाव माखासे, मानो होनोब्ला आङो जि आवगायाव भिडिअखौ नोंथांमोननो लाबोनो होननानै थाम-थिम खालामबाय थादोंमोन, बेयाव बिनि भाषाफोराबो दङमोन, नाथाय आं बे भाषाखौ नोंथांमोननो मिउट खालामबाय, मिउजिक होनानै होबाय, जे बेयाव मिउजिक, अनलि मिउजिक थाबाय। बे भाषाखौ, बे जाहैबाय जि भाषा एबा राव दङमोन, बे जाहैबाय आफ्रिकान राव दङमोन। डेट मिन्स बे जाथाया जोंनि भारतनि नङा, बे गुबुन हादरनि आफ्रिकानि सिङाव जानाय मोनसे जाथाय। जेरै जोंनि हादराव समयसा जागासिनो दङ, थिग बेबायदिनो आफ्रिका हादरावबो गोबां समयसा दङ। ख्रिस्टियानफोरनि सायाव तारना लाबोनाय गोबां रोखोमनि दङ। बाइबेल सावनाय, मानसिफोरखौ सिथारनाय, गावथारनाय, बेफोरबायदि जाथायफोरा आफ्रिकायाव गोबां सोलियो। दा दिनै जेखि जादिया, जायफोरा बाइबेलखौ सावदों, दा बिथांमोननि मोननांगौ साजाया इसोरनि आखायाव दङ। जों मानसि हिसाबै जोंहा होनांगौ जेबो गैया, जों हाया। नाथाय जायफोरा बाइबेलखौ सावदों, बाइबेल सावग्राफोर,
दा बिथांमोना बे बाथ्राखौथ' बुजिनाय नङा, नाथाय जोंसो बुजिगोन। बे जाहैबाय बिथांमोना कागजजों बानायनाय बै लेखाखौ सावनानै फोजोबनो हादों, नंगौ। सावनानै बै गांसे सेबखांजानाय, गांनै सेबखांजानाय, रोजासे बाइबेल सेबखांजानायखौ बिथांमोना सावनानै फोजोबनानै होनो हादों। नाथाय सैथोखौ माबोरै फोजोबगोन? सैथो बाथ्राखौ माबोरै फोजोबगोन बिसोरो? जिहेतु बाइबेलाव लिरनानै दोननाय जितु फंफ्रोमबो बाथ्रा, बियो साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरनि गोसोआव, अन्तराव हाबनानै दङ, गोसो गोरबो सिङाव दङ। आरो बे गोसो गोरबो सिङाव थानाय इसोरनि बोसोनखौ माबायदि सावगोन बिसोरो? बिसोर सान्दों बाइबेल गांसे सावनानै होनो हाब्लानो गासैबो जोब्बाय होननानै हयथ' सान्दों। आरो थारैनो जानो हागौ बिथांमोननि गोसोआ बेबायदिनो जायो जे जों बाइबेल सावनानै होनो हाब्लाथाय जों गासैखौबो मावनो हाबाय होननानै सानो, जे ख्रिस्टियानफोरनि गासैखौबो जोङो फोजोबनानै होनो हाबाय होननानै साननो हागौ। नाथाय बाइबेलखौ सावनो हागौ, बाइबेलखौ सावनानै हांगार खालामजोबनो हागोन, नाथाय सैथोखौ बिसोर सावनानै फोजोबनो हानाय नङा। आं जिखौ बुंखाबाय, जे जोंनि गोसो गोरबोआव दङ, जि गोसो गोरबोआव थानाय गोथार बाइबेलनि सोदोबफोर, बे सोदोबफोरखौ बिसोर माब्लाबाबो सावनानै फोजोबनो हानाय नङा। जिसु ख्रिस्ट'आ जे सैथो, बे बाथ्राखौ फोजोबनो हानाय नङा सावनायनि गेजेरजों, आरो बियो सावजानाय नङा बे सैथोआ। जिसु ख्रिस्ट'आ बासायगिरि, जिसु ख्रिस्ट'आ इसोर, जिसु ख्रिस्ट'आ नंगौ, जिसु ख्रिस्ट'नियाव पापनि निमाहा दं, बेफोर सैथोखौ बोरै सावनो? बाइबेलाव सेबखांनानै दोनजानाय सोदोबफोरखौ सावनो हागौ, नंगौ। मानसिफ्रा बेफोरखौ फोजोबगोन। दिनै जोंनि भारतआवबो बेबायदि जाथाय जागासिनो दङ। जोंनि आसामावबो गोबां जायगाफ्राव सिरि सिरि बेफोर जाखोमादों। दिनै जोंफोरनि गेजेरावबो हयथ' गोबां बेक्तिफोर दङ जायफोरा बाइबेलफोरखौ सावखोमाबाय, बाइबेलफोरखौ बहाबा बिसिखोमाबाय, बाइबेलफोरखौ बहाबा दैफ्राव गारहरबाय, बबेबा दैसायाव गारहरबाय, बबेबा फुख्रियाव गारहरबाय, बबेबा हा सिङाव फबलाबायनानै दोनबाय। बायदि रोखोमनि खालामनाय सुबुंफोर हयथ' दङ। नंगौ, बिथांमोना सेबखांनाय बै सोदोबफोरखौ नस्थ' खालामनो हागौ, सेवहोनो हागोन, खामहोनो हागोन, बिसिनो हागोन, नाथाय सैथोखौ माब्लाबाबो हानाय नङा। सैथो थार बोसोनफोरखौ फोजोबनो हानाय नङा। दा जों मानसि हिसाबै दुखु जायो बेफोर जाथायफोरखौ नुयोब्ला, जे मानो एसेग्राब दुखु नांथाव खामानि मावदों होननानै जों सानो। आरो नंगौ, मानसिनि जिथु आखल, बे मानसिनि आखला जोबनाय फारसे गाज्रिनिख्रुइ गाज्रि जागोन होननाया बेफोरनो अनजाग्राफोर, जेराव जायफोरा ख्रिस्टियान धोरोमनि नङा, जिसु ख्रिस्ट'खौ मानियाखै, नंगौ, नाथाय बिथांमोनहाबो धोरोम दङ, बिथांमोनहाबो मोनसे धोरोम दङ। जेखि धोरोमाव थाया मानो, मोनफ्रोमबो धोरोमा रावखौबो अत्याचार खालामनो फोरोङा, अन्याय खालामनो फोरोङा। नाथाय जायफोरा दिनै बाइबेलखौ सावदों, जोंनि सायाव तारना लाबोदों, ख्रिस्टियानफोरनि सायाव, बिथांमोना धोरोमाव गैया नामा? धोरोम गैयाब्लाबो, धोरोम गैयाखौनो साननानै लादो, नाथाय मानसिजों मानसि अनज्लायनायनि, मानसिजों मानसि मोनसे रेसपेक्ट होज्लायनायनि मोनसेथ' धोरोम दङ। बिथांमोना बेखौबो मानियाखै। दिनै बेबायदि गाज्रियै, अन्यायै, दुखुनांथावनायै धोरोम लेखाखौ सावदों, गोथार लेखा, जायखौ ख्रिस्टियानफोरा बाइबेल होननानै बुङो। दिनै जों बिथांमोननि धोरोम लेखाफोरखौ जुदि सावोब्ला जोंखौ लोगो लोगोनो फासिनि दाबि खालामगोन। ख्रिस्टियानफोरा दादागिरि खालामदों होननानै बुंगोन। ओरैनोब्ला जों गाहाम रादाब फोसावनायखौनो बेसेबांबा मा बाथ्राफोर बुङो, मा सोदोब बाहायो, आरो जों जुदि बेबायदि मावोब्लाथ' जोंनि सायाव मा बाथ्रा फैगोन बुंसोनो हायै। नाथाय जों ख्रिस्टियानफोरा माब्लाबाबो बेबायदि खालामा, मानोना जिसु ख्रिस्ट'आ जोंनो फोरोङाखै बेखौ। जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बेखौ फोरोङाखै, फाल्थानि उनाव फाल्था लाफिननायखौ जोंखौ माब्लाबाबो फोरोङाखै, आरो बेखौ जों रावबो खालामा। जों खालामनायबो नङा, मावनायबो नङा, जों फाल्थाबो लानाय नङा। नाथाय जोंनि थाखाय जोंनि जानानै फाल्था लाग्राया इसोर दं। इसोरनियाव न्याय बिसार जायो। दा बेयावहाय इसोरनि आखायाव गथायदों। जाय बेक्तिफोरखौ दिनै जोङो भिडिअ क्लिपाव नुदों, जों बिथांमोननि मोखांखौ नुवाखै, नुनो मोनाखै, नाथाय खामानि मावग्राफोर दङ, बेबायदि गाज्रि खामानि मावग्राफोर दङ। बेखौ जों जिसु ख्रिस्ट'नि आखायाव गथायदों। जिसु ख्रिस्ट'आ मोनथियो, आफ्रिकानि जाथों, भारतनि जाथों, बबेबा बांलादेशनि जाथों, पाकिस्ताननि जाथों, बुहुमाव थानाय जि हादोरनियानो जाया मानो, इसोरनि नोजोरनिफ्राय बियो खारग'नानै थानो हानाय नङा। दा बेवहाय जों इसोरनि आखायाव गथायदों। आरो जोङो मोनसे मावनांगौ खामानिया जाहैबाय आर'ज खालामनांगौ बिथांमोननि थाखाय। बिथांमोना जेन सानसे जिसु ख्रिस्ट'खौ गावनि खुगाजों स्वीकार खालामनो गोनां जायो, मानिनो गोनां जायो। येस, जिसु ख्रिस्ट'आ आंनि जिउनि राजा,
जिसु ख्रिस्ट'आ आंनि उद्धारकर्ता आंखौ बासायग्रा बासायगिरि होननानै गावनि खुगाजोंनो जेन बिसोर सानसे बुंनो गोनां जायो जों बिनि थाखायसो आर'ज खालामनि अनजाग्राफोर खौसे मन जानानै गोसोआव बोलो लानानै जों बे खामानिखौ मावनो नांगोन नंगौ जों थांनानै बुंहैनो हाया माबा मोनसे खालामहैनो हाया नाथाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नियाव आर'ज खालामनो हायो दा बेयावहाय दिनैनि हराव नोंथांमोना आर'ज खालाम जायफोरा बाइबेल सावदों बिथांमोननि थाखाय आर'ज खालामदो बिथांमोना जेन सानसे जिसु ख्रिस्ट'खौ मोनो दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुनानै आरो दिनैनि फंनैसो बुंनाय बाथ्राखौ मोननानै नोंथांमोना गोसोआव मा सानखो आंनो मोन्थिहोनो हागोन थेंक इउ प्रेज द लर्ड जय मसीह बेसेनोसै